एडिसियाव जों आईपीएफटी पार्टी जों रिकगनाइज पार्टी जों गोबां सीट नागै जों आबनो बारबार आं सागो जों मैक्सिमाम सीट जों बाचानाय जों मैक्सिमाम सीट बाचागै जों एडिसि दहल खायनाय अबनि बां जों साइ दङ किन्तु अब अनेक पेपाराव उल्टा पुल्टा सैमानि अब सटिक गैया जों ताखौनो फाइनल जों सालायनायखौ जों आईपीएफटी बीजेपी एलायंस जोंनाय उंया दिनै एडिसि इलेक्शनाव अब जों दाव सालाय दङ जों एकबार सालायखा दै गोबां जों सालायनाय अब बाङैनो ताक पॉइंट जों कोनो फाइनल कक सामायाखौ दिनै फाइनाय 9 तारिखआव दिनै आईपीएफटी नि सेंट्रल कमिटी मीटिंग जों आसावनाय आफ्राबो जों सालायनाय दै जाव जों दोरोक खाय दिनै एडिसिनि बागै जों कैंडिडेट जों लिस्ट नागै दङ जों मोटामोटी 80% जों लिस्ट माखा दिनै कैंडिडेट नि बागै जों बुं माखा जों कालेक्ट खाय दङ अब जों दिनै इलेक्शन कमिटी जों 7 जन दङ इलेक्शन कमिटी जों फाइनल खायनाय जों कैंडिडेट नि बागै अब जों साजाक जों साइमानो दिनै विभिन्न दिनै डिविजन हईते वहाँ प्रस्ताव प्रपोजल सफायखा आ प्रपोजल अब जास्ट हेज ए प्रपोजल सी अब जों फाइनल नि बागै जों दिनै इलेक्शन कमिटी दङ इलेक्शन कमिटी जों अब डिसाइड खायनाय आंनि बागै आं कयमुसुगो दिनै कर्मी रगनो दिनै गोबां डिविजन 11 बारगनो कोनो प्रब्लेम तांनायदि जों सागबै साग जों कांगे सांमा तांलायनाय साबो मानिया कैंडिडेट आबानि कोनो इम्पोर्टेंट या दिनै इम्पोर्टेंट के जों एडिसि दहल मा खायनाय तै एडिसि दहल खायै जों दिनै नाहरमों दिनै डिमांड दिनै टिप्रालेन डिमांड आबा जों तैबो रागना बागै जों सांमा खायलायनाय जों आबानो जों बार साउथिन टारगेट शुद्ध एमएलए मंत्रीया दिनै एमएलए मंत्री परेगो दिनै नाहरमों दिनै टारगेट दिनै सार्वाइवल नि बागै दिनै जुगनि बागै जों अतिफ्रा हासेगो जों इज्जत नाय थांदोंनि बागै जों सार्वाइव खायनाय बागै जों आबानो जों वानसावगो बनि बागै जों कैंडिडेट इज नॉट फाइनल बा इम्पोर्टेंट या दिनै एमएलए मंत्री आबो दिनै पाइथाक जोबाया दिनै जोबा हंखाय जों दिनै टिप्रालेण्ड जों एडिसि एरिया नो जों बाय एनी मीन्स जों टुडे टुमरो जों फाइट खाय थांनाय जों एडिसि जों सेपारेट स्टेट माय हंख्लाय जों पूर्ण राज्य माय हंख्लाय जों दिनै बिचार मते दिनै हर मते जों अतिफ्रा हास्तेवा जों इंडिपेंडेंटली जों स्राय खाय दिनै मुसुक्ति खायै जों सामु तांमाया जों मन जत सी दङ आबनि बागै आं कयनाय जत दिनै बररावनो जेखुनु पार्टी खायनाव जिखुनु जों पार्टीरावनो जों फाय जुग फायदि जों टिप्रालेण्ड दिनै 1 नम्बर दाबि अ टिप्रालेण्ड नट टुयिनो जों फायनाय दिनै एडिसि इलेक्शन जों लरेनाय दिनै एकटाने दाबिनाय जों अर जों जुग रमै जों बैसाय कप्लाय बैसाय गोरों के थांनानै हंखाय जों सेपारेट स्टेट नांगौ अब मिशन नागैनो अब डिमांड टुयिनो जों आगोनि इलेक्शन जों लरेनाय so takajako dabu koktum parlor ni koktum na mission kasha ni election ba sana ni kok kasai tongani abron bomo hake na harta bobo ang chilia da ko ke ba sana abo to paper ko bomo suinai abo to जों साइमेया abo जों को ऑथेंटिक जों प्रूफ मयाखो सा बासानाय बासा abo to कटोरिया किनु जों आईपीएफटी जों स्ट्रांगली जों बासानाय जों मैक्सिमम थिं बासानाय साबो बासाय दं abo कोनो प्रश्न या किन्तु जों abo दिनै ताबो जों साइमानो जों सारातिफ्रा आंगुरि दंगो जों दरमाना हयते साब्रुम पयन्त आं डेली मीटिं खाय दंगो दिनै फिल्ड लेभेलाव दिनै जनगण ताबो जतन रियलाइज संखा साइमान खा एकमात्र आईपीएफटी नि पार्टी दंगो तिब्रा जगो दिनै हा दफानि बागै सामु तांनाय जों जबा खायनाय अब ताबो दोरोक खाय मैक्सिमम दिनै एजुकेटेड बरग दिनै बुद्धिजीवी कर्मचारी दिनै यूथ सिक्लाराव जतन साइमाखा गोबां कयदिन मास सिगांरावगो कयटा कन्फ्यूजन दं मोनसे सिक्लाराव अब दा मतामति जों बरनो जों नाहरै दंगो जों बरबो साइमाखा जों आं उसांगो थाङै फाय दिनै आयं नि कुमारघाट आं दिनै मनु आंगुरि फायखा साब्रुमगुरि फायखा जों साइमानो दाबो सिक्लाराव फायनो दोरोक खाय दिनै पार्टीआव जुगदान बाय दंफायो तै साब्रुम जों नुइ दंगो दिनै सीपीएम या कागै कांग्रेस या कागै बीजेपी या कागै दिनै पार्टी जुगदान बाय दंफायो अब ताताल कगिया नि पेपर नुइ दंगो दिनै सोशल मीडिया नुइ दंगो दिनै फेसबुक व्हाट्सएप जत नुइ दंगो जों एवरीडे साब्रुम दाबो दिनै
जोंनि पार्टी IPFT नो हामजागै जोंनि टिप्रालेनो हामजागै ताबो गोबां जोंनि सिख्लाराव गोबां गुबुन गुबुन पार्टीनि बाराव ताबो जुगदान दंफायो जयन खायदफायो आबो जों सायमानो सर वो जे मीडिया जे बासानाय मन दाव इलेक्शन आवन तो इसे कौन सारा जा दाव आबो तो तमसाने आनकुनो मतो बिकरै जों खानाका तिनि आबो कुबु सत्य देमि थादाव सायमैया जों कमल कलेनो लुखा आबो बनि बेपार बबासके बाजथों बाजके आबो इंडिपेंडेंट जों मनो जों बासा दिबिस साया ताबाजि साथे आबो बनि इच्छा बबासके बाजथों आबो को बेपारिया